बे फुंजानि फंबायनि खामानिया नै दैया एवो एभेलेबेल एवबो माबायदि मोनदों गारि सुनांना मोजां मोनदों होनदो अबेयाव नि जोंना दैया न' खाथियावनो थार आगानसे हरबानो मोनो एवबो एवबो ओंखायनो मालायनाव सुखुहैया आङो मालायनाव थांबाथाय दैयानो एभेलेबेल जोंना नै दंग'नि नांगौ ना मानो नांगौ गरमा गरम साय दै जोब्बाय मेरा दंलै द्रामनिखौ फोजोबनो हाया नोंसोरो स्कुटिया जोंना आङो नों स्कुटि सुनानै होनायनि साहा फुनानै होबाय दा गुड मर्निं लोगोफोर दासो सिखारदों राजाया दासो सिखारदों ओमफ्राय जोङो दहाय सिखारदों आरो खामानि मावजोब्बाय ओमफ्राय आं लेथ्राथार ओंखायनो आं खोन्थाया गावखौ ओमफ्राय नै साहा लोंनो नागिरदों जोंहा ओमफ्राय बिब'आ ओंखाम संगासिनो बाबामोनहा गैया मालाय गामियाव थांदों बेदर लायनो थांदों स्कुटि सुदों नै र' स्कुटिखौ नैबे आंनि बे आब'नि ओमफ्राय नै बे मोनसेया राजानि आरो आदानि मोनफैबावाखै स्कुटियानो आमदानिथार बायनोबा सोरबा लोगोफोर फानहरजोबनोसैलै जोंहा स्कुटिखौ न' 80,000नो 80,000आनो नङामोनदां बायजेननायाव सिखारनानै मुंग्रुंसो जोंहा ओंखायनो आं मोखांखौनो खोन्थाला सोलायनानै होफै राजा नों मा संदों ओंखाम कुकाराव ओंखाम संगासिनो दङ बाथोन देनोसै मुला एवखायो दे फिथाइ बिराद फानो कुमार खाथायाव आं बियो माने फोराननानै जानांगौलै माबा बायदि मुलि बियो जि दङ इसोरा होदों नैबे फिथाइया नै सिमफ्रि फिथाइ आं लोखोना सिङाव माबा थायो बानलु खानो फैदों नै हाग्रा बास्केटआ चाइनिस करियानफोरनि बायदि मालाय बास्केट लालायनाय जोंबो माबायावनो चाइनायावनो जाखानायमोन न' जोंबोथ' चाइनानि मानसिखामोन ना वांह यांस्कियां नै जि मोजांहाय गोरलै रथाथ' नुयो फुलि मोनबा लांगोनसो आं र' गायनो इदिया गायबा थाङा रज'योसो गलांगोन ओइ बिलाइ बास्केटआनो दोनबा नों गलांगोनसो बानलु थाइथामसो हाबजाखायो नै ओइनै दंसोयो माबायाहाय बरिङा जोंना बानलु बोरदोनथ' इसोरो नै जि मोजांखा आयै ओइ राजा बेन्दोंआ बोफायनानै होलै एसे राजा जेबो थाल लाखाया होनदो नै टिचार मिथिबाय मिथिजोबखायो मा बुङो मा जागोन थगायनो रोङा होनदो थगायनो हाया आरो एसे मिस्टेक नुबाथाय कारेक्सन खालामनायाव नाम्बार 1 गिदिरबाबो माबासो जालांबाय मानसिफ्रानो माने खर' जाबायहाय गोमोन नुबाथाय जि मोजांखा ओइ गोमोन दङ दाउआसो जाजोब्बाय ओमफ्राय बेनो रज'सिगोनलाय खालामजायाहाय मानसिफोरनाव मेंग्लिजोब्बाय बानलु खानायाव मेंलायलायथारगोन अमा बिथै सुफिनबानो जाबाय दा सेवबा बेदर सेलायलायगासिनो अमा बेदर बिबुआल' हरलाय बाबा गाज्रिबासो बेखौ खोन्थानोसैलाय भिडिअफ्राव खोन्थाया अमा बिबु देन्जार मोजां बेखौ रावबो मोनजाबावासो होनांगौ जानला मोनला मोनजाया माने बिबुखौ बुकिं खालामलायबावनांगौसो नंगौ दा ओरैनो मोना दा ओमफ्राय बोरै बिथैया बाबा बेथ' जानोसै दिनै जोंहा
आं बिबु जानो लुगैनाय हाला बिबु मोदोम बिखा बेखौ माबानांगोनलै हनांगोन बिथै दं र' एसे संहैनां बिखाखौ फिसा फिसा गोदालै बाबा आं गिदिरबा बोरैबा बाबाया फुनजादो मोनजोब्बाय बाबा माबाखौथ' खाथियाव ला खुरैखौथ' गोलैगोन नों मानो खानायखौ खाथब जाला आंनिया बिमानि खानायखौ हास'नानै सिख्लाफोरनि बायदिसो जाबाय गोजौ खाथिखाया गोजौ खाथिबासो नाया मा होनगोन नामा बुंनो आंखौ खोन्था आया सि सुग्राफ्रासो होख्लायबाय आंबो हागोनखौ बिदि मावनो हायो दा गावहाबो फोनसै आरो जालाहायनो होलाय होलाय बेदरा एस' बेदरबो अमा बिबुबो बेलथायदोंमोन माबालै थाम्फै खैजेमा मोजां फोननानै हो गैखायानो माथो गुफुरानो खाफालावल' गोरलै गोरलै माबायो खाफालावल' फुन ओमफ्राय मानोथो फुननो बेलेगावहाय गोसोम जालांखानाय ना बेनिखायनो नै लोगोफोर साहा लोंनायदों आंहा बेलासेनि हारसिंनो रावबो गैया न'आव बेरायहैजोब्बाय मालाय ओमफ्राय आङो न'आव हारसिं दं आरो नै साहा लोंनोसै कापसेखा नै कापाबो जि गिदिरखा नै लोगोफोर जोंहा मोनानि ओंख्रिया नारजि अमा बेदर दहायनि अमा बिबु लाबोनायमोन आरो अमा बिबु ओमफ्राय बान्दार बेखौहाय नारजिजों संबाय नै जि आराम जानोसै आयौ संजोब्बाय खोमालै बिबुखौ दोनबावदोंमोन आं जानोसै र' राजा ओंखाम जानोसै ना हा सानै जागोनसै र' बाबा मोनहा जागोन ना जाया सोंलाय ओंखाम जानोसै नैबे नारजिजों अमा बेदर नैबे दहायनि अमा मोदोम बिखा भाजा ओमफ्राय जानोसै लोगोफोर आङो दिनैनि मोनानि डिनारा जानोसै अब्ला लोगोफोर गोखैयानो जायाखै नारजिया आं सिगां नारजि जानो हायामोन दे लोगोफोर ओमफ्राय हाबा जाना बिराद नारजि जानो हाग्रा जाबाय आं अमा बिखा बिमा संनाय मोनजानो आंहा होजोंबाथ' आंसो सङोमोन नालाय ओमफ्राय न'आव फैबाथाय बिमा संनायखौसो जायो आं आं जाबाय थानोसै दे लोगोफोर